बिजुलि बुं बाजै रामोन दादाजों रायज्लायदोंमोन ना नोङो हा? औ बिजुलि नोंखौ निमाहा होबाय दे नोंसो आदाया। मा? थारैनो आंखौ निमाहा होमारबाय आदाया? औ नों दानिया फैनो हासिगोन। आं सानखादोंमोन आदाया आंखौ सानसे नङा सानसेबाबो निमाहा होगोन होननानै बाजै। थांगोन र' थांगोन। आंहा सासे लोगोबो फैना दङ उर्मिला। बिजोंनो थांगोन आरो आंनि हौवाखौबो लांफागोन दिनै। गाबोन समफोरनो थांगोन। बेसेबा थांनो लुबैना दंखायो बाजै। दे फैबानो जाबाय। मा होनो न'खौनो लुनो हायाखै र'। सिगां जेरै बिदिनो दङ दाबो। दे उनाव लासैनो लुलांनो हागोन दे बाजै। आरो अबावथ' एथ' थाबैनो लुनो हानो दे। औ लुगोन र' लुसिगोन। न' लुनो हायैखायनोथ' जोंहा आइया दाबो फैया जोंहानाव। एसेबां लिंहरो फैनायानो थाङा बियो। लाजियो खोमा। माने गावगायाथ' फैनो हायो बियो नाथाय जोंहानि जाथि बंस'फोरा फैनो नागिरफायोनो। ओमफ्राय दा लाजियोनो लाबोनो बिनि थाखायनो फैया। दे आदायाथ' दा खामानि मावनो थाङोना लासैनो लुलांनो हागोन दे। आइयालाय आइया गामियावसो ओंखारलांदोंमोनलै। बाजै माने दिनै आं खुसिखौनो लाख'नो हायाखै। थारैनो रामोन दादा आंखौ निमाहा होमारबाय। आं न'आव थांनो मोनसिगोन। औ बेसेबा गोबाव जाबाय नोङो न'आव फैया। बोसोर जालांबाय। ओमफ्राय बाजै बेबिनि प्लेनिं बानायथ'वाखै नामा? बेबिनि प्लेनिंखौ बिदिनो फैगोन बोसोरसेयाव सानदों र'। दे जेबो नङा दे। जोंबो दानो लाथ'वा र' जोंबो फैगोन बोसोरसेयावसो लागोन। औ नोंसिनाथ' हाबा जानाया गोबाव जाखायाखैना बारा? बारा गोबाव जायाखै। जेखि जाया नोंसोरखौ नुसिगोन आरो ना। आइखौबो नुसिगोन। दा आदाखौसो नुथ'नाय नङा न'। माला फैगोनबा आदाया? नोंसा आदाया मागोआवसो फैगोन। होमबालाय मागोआव थांगोन आरो मागोआवबो थांगोन ओमफ्राय गाबोन समफोरबो थांगोन। माने न'आव थांनो लुबैनायानो हाथारला आंनिया। दे फैबानो जाबाय। दे होमबा ना बाजै दोनथ'नि र'। नै आंना लोगोआ साहा लोङोना साहा फुदुंनि र'। औ दे। बिहामजो बोरमाफोरा मानो दोनदाल होआखै? होनि र' आयै दिनै मोजांथार खौरां होनि र' आं। मा मोजां खौरां? आयै बिजुलिया न'आव फैनो हासिगोन। मा होनदों बिहामजो? औ आयै रामोनदाया बिजुलिखौ निमाहा होबाय। मा थारैनो होमबा बिजुलिया न'आव फैनो मोनसिगोन। होमबा दिनैनो लिंहर बिजुलिखौ दिनैनो। बा बेसे बोसोर जालांबाय आं आंनि फिसाजोखौ नुयैया। नोंसोरनि थाखायनो नुवाखैमोन आरो। बेसेदि गोसोखाङो आंसो मोनथिगौ बेसेदि नायनो लुबैयो आंसो मोनथिगौ। दे दाथ' नुसिगोन ना आयै। गाबोन नङाबा समफोरनो फैगोननो। मा गाबोन समफोर दिनैनो लिंहरनांगौ गथ'खौ नायनो लुबैदों आं। बोरैबा जानानै दङ। माबा लोगोबो फैदोंनो लोगोखौबो लाफागोननो। दिनै फैनो सम मोननाय नङादां बिनिखायनो गाबोन समफोर फैगोन होनना बुंदों। थारैनो आंनि आबाया निमाहा होमारबाय बिजुलिखौ। दानियाबा फैनो हासिगोन होनबा जोंबो थांनो हासिगोन। दिनैसो गोसोखौ बेसेबा स्रां मोनबाय आङो। आयो आंनि फिसा हिन्जाव। बै दाउ गिदिर कयलार माखायाबो थैजोब्बायना नङाबा बिसोरनो जाहोनो हागौमोन। मासे लाबोगोन र' बिहामजो फैसा दङबा हर बिसोरनि थाखाय दाउ मासे गिदिर बायना लाबोगोन आङो। बै खहेब लांनायाव गिदिर दाउ दंथारो। खासिबो दङ कयलारबो दङ। मासे बायना लाबोगोन आं खासिखौनो। लाबो बिहामजो फैसा। आयै दा आंनाव फैसा गैथ'वा। रामोन दानियाव बिदों र' हरगोन खोमा। मा खालि बिबानो फैसा गैयाल' बुंबाय थायोलै हा बिहामजो नोङो। आंनि फिसाजोआ दिनै नोंसोरनि थाखायनो एथ' बोसोर न'आव फैनो मोनाखै आंबो थांनो मोनाखै बिसोरनियाव। दिनै एसेबां बोसोरनि उनाव फैनो नागिरदों दाउ मासे जाहोनो नागिरबाय। फैसा गैयासो बुंना होबाय हा। नोंसोरनि थाखायनो आं आंनि फिसाखौ नुवाखै मिथिगौ ना। गैथ'वालै आंनियाव आयै। हरगोन ना रामोन दादा हरगोन। नों माखौ इसेबां रागा जोंदों? दिनै एसेबां खुसिनि दिन रामोनदाया बिजुलिखौ निमाहा होबाय। होमबालाय माथो फैसा गैया? दायो हरगोन ना। रामोनदाया हरबासो मोनगोन आङो दायो दिहुनना लाबोगोन। दा आंनाव फैसायानो गैयाबा। खालि फैसा गैया। थाबाबो गैया होनना बुङो आरो। मा जाबावनोहाय बे सासे बुरैजोंबो। मानो बिदि एसेबां मानो खेस्रानि बे बुरिया। नै दिनै एसेबां खुसि मोनदों आंबो। आंखौसो माबा रायना गालांबायहाय। फैसायानो गैयाबा दा रामोनदाया हरबासो मोनगोन। बुंबाबो बुजि मोनाहाय एसे बोरैबा गंगामि। थारैनो आङो न'आव थांनो मोनसिगोन। बाले अय हय आं थांनो मोनमारसिगोन न'आव। आइमोनखौ नुमारसिगोन। बेसेबा बोसोर जाबायमोन बिसोरखौ नुयैया न'आव थांनो मोनैया। आयु आं खुसिखौनो लाख'नो हाला। उर्मिला नों मिथिगौ ना आंहा बे जिउआव जेबो टेनसनानो गैला। मोनसेल' टेनसन दङमोन
आङो न'आव थांनो मोनामोन न'नि मानसिफ्राबो आंनाव फैयामोन आरो आंखौ निमाहा होआखैमोन नाथाय दा बे टेनसनाबो गैला माने जिउआव ना दा ओरैबायदि खुसि आङो ओरैबायदि खाफाल गोनां बुंना लानांसिगोन आं दा गावखौनो गाव उर्मिला आं दिनै जोबोद खुसि जिउआव जेबो टेनसन होननायानो गैलालै इसोर फैसा थाखानि आंखाल गैया जानाय लोंनायनि टेनसन गैया बिहाव बिखुनजोआबो मोजां हौवायाबो जानांगौ बेखौनो होफैयो टेनसन होननायानो गैयामोनला माने जेथिंबो मोजां आंहा नंगौ नामा नोंनियाथ' हौवायाबो नोंखौ जोबोद अनखायो न' जा नांगौ बेखौनो होफैयो जा जानो लुबैयो बेखौनो होफैयो न' नंमारगौबो दे नों बेसे खाफाल गोनां गैमारा बिजुलि एसेबां हौवा मोजां मोनदों नोङो आरो एसेबां मोजां न'खर मोनदों बा मा नांबावगौ नोंनो उर्मिला नोंबो मोनखागोन आं बुंदोंना टेनसन गैया उर्मिला दिनै नोंनि थाखायनो आं एसेबां मोजां न'खर मोनबाय एसेबां मोजां हौवा मोनबाय बिनिख्रुइ आरो जिउआव मा नांबावगो बेनिखायनो नोंबो मोजां न'खराव गोलैगोन मोजां हौवा मोनगोन जेरै बिजित गुमैबायसि दिनै आं नोंखौ बोर होदों नों अराय सम खुसियाव थागोन नों ओरैबायदि मोजां हौवा मोनगोन ओरैबायदि मोजां न'खर मोनगोन माने आं बुंदोंना नों नायबाय था र' नोङो थाथ'नाय आङो साहा फुदुंना लाबोनि दे ना नोंबो आंजों थांफानो इसिङाव नाङा दे बेयावनो जिरायना थाथ'गोन थां नोङो साहाखौ फुदुंनानै लाय हागौबा पकरिबो बानायना लाबो बेखौनोथ' बानायगोन होनना सानखादों आङो र' थाथ' सैमा बांग्रिया ओरैबायदि खुसि साला नायना लागोन आङो नोंनि संसारखौ जुदि सिफायनो हायाबा आंनि मुङाबो उर्मिला गयारि नङा अबाव थांखो सैमा बांग्राया मालै हिन्जावनि दख'ना सिङाव थाग्रा नोंनि हिन्जावखौ जोबोद अनोना ओमफ्राय नोंथ' बिनि दख'ना सिङाव थाग्रासो नोंखौ जा खामानि थिनो जा लाबोनो थिनो बेखौनो लाबोयो आरोना नोङो बिदिसो माने हा मिसाखौनो आंनि सिगाङाव बुङोमोन आंनि हिन्जावखौ जेबोखौनो अना होननानै नोंखौसो बांसिन अनो होननाया दासो मिथिबाय आङो बेसेदि दुखु मोनदों आंसो मिथिगौ आंनि गोसोआसो मिथिगौ बेफोर बाथ्राखौ मिथिनानै आं माने थांना थानोनो गोसो गैला बिदि नङालै सना आं नोंखौनो अनो बिजुलिखौलाय ओरैनो अनफ्लायोसो आङो आरो आं होआबाबो आइमोनानो होखायोना बेनिखायनो बिहा टेनसन गैया मालाथ' आं बिनो जा बियो बेखौनो होआना आरो आइमोननि फैसाजोंसो होयो आं होबाबो आं फैसा बिबा हले गैया होनना बुंबाय थायो हा नों सैथानथार दासो बुजि मोनबाय आं बिजि नों आंखौ मानो गोसोथोनायमोन बिदिबा आंखौ गोसोखौनो थोनाङामोन ना मा आंखौ नोङो थखानसे गोसोथोदोंमोन नामा प्लिज ना अननानै सिरि था खोनागोन मिथिगौ ना आरो नोङो माला थांनो नागिरदों नों गाबोननो थांदो प्लिज ना अननानै आं अनालै आं हिन्जावखौ अना नों मा बिजुलियालाय ओरैनो बांद्राय बुङो आरो बिनि खुगाखौलाय नों मिथिखागौ थबदांसो बियो ओरैनो बुंलाबायो नायबाय था बिजि नायबाय था नों आं नोंखौ मा खालामो सोर माथा दगमार बिलाय सोर माथा दगमार जनला मोनला साला र' आं बिबारिखौ फन हरनानै सोंहरगोन बिबारियाबो आंखौसो गाज्रि मोनोना थेवब्लाबो आं सोंनाय नायनि र' सोर मार बियो जायानो जाया माने बियो निस्सय बिबारिखौ गोसोथुखुमायो मेजेर खुमायो बियो ओरैबायदि माने जोलोन मा बुंबावनो खेबसेल'सो फन हरदों आङो आरो बिबारियालाय मानो खिन्थानांगौ बेलाय बोरै मिथिगौ ना बिबारियाबो गोसोथोयोलै बेखौलाय थोनोबो हानाय मा गेरेन्थि साला नङाबा बोरै मोनथिदों बिलाय मायो रिसिभ खालामदों आंलाय रिसिभ खालामनाय नङासो सानदोंमोन दोन नाङा र' नों रिसिभ खालामदों मोजाङानो जादों नोंथ' आंखौ गाज्रि मोनखायो बिबारि नाथाय आं नोंनो दिनै ओरैनो फन हराखैथ' मा खालामदों मा खालामाखै मा खबर मा लबर होननानै आं सोंनो फन हराखै अब्लालाय मानोथो हरदों ओइ बिबारि सोरबा क्रेक गोनां मानसिया आंनो दानि फन हरदोंमोनलै सोरबा मा सोरजोंबा रायज्लायो नामा आजिखालि नोङो जानला मोनला बुंनाङा दे नों फोजोंसार आंखौ जेनेबा मा सानदों नोङो नङा जेनेबा आंखौ ओरैबायदि बुंहरदों माने नोंखौ आं दिनैनिफ्राय फन हरनांलानो ओरैबायदि आंखौ दम हरदों ओरैबायदि मेगन सादों नोंनो फन हरनायखाय ओरैबायदि जेलस जादों मा बुंबावनो जेनेबा नोंनि बयफ्रेन्डसो आरो बिदि बुंथारदों सोरलै साला सोर बियो मिथिया आङो आरो आं रावजोंबो रायज्लायखायाबो अब्लालाय सोरथ' जाखो दे ओरैनो बाहानाथ' नङा बेफोरो थैद बाहाना नङालै नांगौबा नाम्बारखौबो होगोन आं नोंनो नाङा आंनो रावनिबो नाम्बार आङो रावजोंबो रायज्लायनोबो गोसो गैखाया आरो खोनासंनाय बिबारि नोंखौ माने ओरैबायदि गोसोथोजानो गिदों आंखौ आरो आंलाय नोंनो माला फन हरबाय थायो दे खेबसेल'सो हरदों दाखालिबावै ओरैनो खबर लानो होननानै आं मालाय नोंनो फन हरबाय थायोनो नोंखौ गोसोथोयोनो नोंनि हौवाखौ आंनो बुथारदोंनो नोंखौ मोनथों होननानै थैद साला एथ' फाग्ला मानसि बियो सोर जामारगोन मोनथिलाहाय आंथ' रावजोंबो रायज्लायखाया रायज्लायाबा होमबा मानो एसेबां जेलेस जादों बिलाय
मा नों आंखौ थगायदो सानदों नामा? थगायाखै जानो हागौ देनाय जेनेबा नोंखौ सिरि सिरि मेजेर खुमानोबो हानाय आरो आंजों रायज्लायनायखौलाय नोंलाय सोरनो खिन्थादोंमोन? आंथ' रावनोबो खिन्थायाखै न'नि मानसिफोरनोल'सो खिन्थादोंमोन। जेखि जाया बिबारि आंजों गोसो जानो मार गिदों नोंखौ। मोनथिया आरो सोर फाग्ला। दे दोनदो। बिबारि आंजों रायज्लायनायखौ सोरनो खिन्थामारनायमोन नोङो? रावनोबो खिन्थायाखै जोंहा आइ बिखुनजोनो आरो रावनोबो खिन्थायाखै आं। माबा मोस्रोम आगैनो खिन्थादोंमोन। होमबालाय सोर बे सेंग्राया? मोनथियालै आं फोजोंसार। दे होमबालाय। दे माथो खालामदों नोंलाय? दङ ओरैनो। नोंलाय? दङ आंबो ओरैनो। दे होमबा लाखिनोसै। दे। सोरो आंथ' रावनोबो खिन्थायाखै ना मिनिसोरां? मिनिसोराङाबो मोनथिगौ र' मोनथिनाया। दाखालिबाबोथ' बिसोर रागा जोंदोंमोन आंखौ। मिनिसोराङानो जागोन बे आरो रावबो नङा। फोजोंसारखौ सैखायाना बियो। माथो जाबावनो सोंगोन र' आं दायो। सोङा दे अबावबा बोरैबासो जागोन खोथाया। फोजोंसारजों रायज्लायबाय थायोसो सानगोन। नांमारा दे अबावबा माबा मोनसे सानमारगोन। बाजै। अबाव थांनायमोन नोंलाय? आङो गामिथिंजाय ओरैनो थांदोंमोन। बे मिनिसोराङानो जामारगोन। मानोथ' बियो दम होनांगौ देनाय फोजोंसारखौ। दानो आरो नांज्लायनाय जागोन अबावबा। आंबो जेबो बुंला सिरि थानोसै। मालाबा जुदि मिनिसोराङा फन हरदों नामा होनना सोंबाथाय हराखै होनना बुंगोन आं। बाजैयालाय आंखौ दिनै मानो नायबाय दङलै? ना आंखौबो सिरि सिरि फसायखुमायो बियो? बेनो मार आंनिबा। मानोथ' आंलां मांलां बुंलाबायनांगौ बियो। दा फोजोंसारा आंखौसो गोसोथोनाय दं होनना सानबायना। बाजै आंखौलाय दिनै मानो बिदि नायबाय दङ? हेन्डसाम नुदों नामा आंखौलाय? मायबा सानबाय दंमोन आङो। मा सानबाय दंमोन बाजै? जेबो सानाखै। नोंनि खानाया दोंफा दोंनै मोनबाय बेखौनो नायबाय दंमोन आङो। औलै बोरायबाय दोंफा दोंनै मोनबाय। बोरायबायथ' र'। दे नोंनि हाबाखौबो जानोसै मिनिसोरां। थाबैनो लाबोदो। नोंसा आदा गोमानायनिफ्राय बोरैबा लांदां लांदां मोनग्रा जाबाय। लाबोदो नोङो। दै माबा बाजैया मानो बिदि बुङो? आं आरो नोंखौसो लाखिनो गोसोमोन बाजै। रावखौबो आंनो नांलामोनलै आंनो नोंखौनो नांगौमोन। माला दि बुंना लानो हागोन आङो? लाबोदो मिनिसोरां मिथिगौना थाबैनो लाबोदो। लाबोगोन र' बाजै। बोसोरनैसो थाबावनि। आरो बोसोरनै थाबावगोन आयौ एबारनो लाबो। माबायावनो लाबो बैसागुआव लाबो बैसागुआव। एबार बैसागुआव लाबो। गार्लफ्रेन्डआनो गैयाबा रावबो? सासे नागिरना लादोलै। मोजां गार्लफ्रेन्डखौनो मोना माथो आंनो। नों बायदिसो नांगौमोनलै बाजै। माने नों बायदि खामानि मावग्रा, नों बायदि गासैखौबो केयार खालामग्रा, माने नोंसोर बायदि नांगौ आरो ना। आंग्रा मांग्रां सिख्ला लाबोनो गोसो गैया आङो। दे नागिरबा मोनगोन दे। जोंनिख्रुइसो साबसिन मोननोबो हानाय। मोनालै बाजै नोंसोरनिख्रुइ अबाव साबसिन मोनबावनो? मोनगोन दे। मिनिसोरां मा ओंख्रि संनांगौ दिनै? ओंख्रिया माबा अलकबि दङना अलकबिजों आलुजों ना बेखौनो संदो बाजै। नङाबा सानैबो संहैनि। थाब जानाय बायदि। नाङा जागोन र' आंनो थाबनो संना होगोन। संहैखानोसैयानो आङो। बाजै नों बायदिलाय अबाव मोननो? एथ' गियान गोनां गुन गोनां नुनायावबो समायना। बेनिखायनो नोंखौसो नांगौमोन बाजै आंनो।